आं दिनै प्रेस मिडियानि गेजेरजों मोनसे फैगौ दल पुर्णिमा तिथि उपलक्षे आइ आफा रायजो राजाखौ खावलायहरनो सानदों जे फैगौ दल पुर्णिमा 14/3/2025 नि सानखालि आंनि बिजामादै खिरद ब्रह्म आरो बिनिनो आंगो हिन्जाव कुन्ति ब्रह्मनि नखराव सानसेनि हाबाफारि यज्ञनि अनुष्ठान जागोन। बहाय आं गोसो गोथारै आइ आफाखौ खावलायहरो आरज खालायो जाहाथे नुजाफैनानै बे मुलुग संसार गोजोन गोथौ गुवार सत्य वैदिक सत्य धर्म अभियानखौ मोजाङै मोजां खुंलांनो हायो बेखौनो आङो आइ आफानि सिगाङाव आरज खालायनाय जाबाय। गोजोन्थों। प्रसार अभियानाव बे सत्य अभियानाव रायजो राजाखौ खावलायनाया बेनो मुलुग संसारा जाहाथे सुख शान्ति गाहाम गोजोन बयबो मोजांखौ मोनो सत्यखौ मिथियो सत्य राव बुंनो हायो सत्य आगान सुरनो हायो सत्यजों अराय सम सोलिनो हायो। नै बेखौनो रायजो राजानि खाथियाव गोसो गोथारै बुंहरनाय जाबाय बाबा मोनायमोन। फुंनि 8 बाजिनिफ्राय सानसे 7टासिम अखंड यज्ञ जागोन आरो वैदिक सनातन सत्य धर्मखौ जोंनिनो आंगो प्रिसार गुरु शिष्य लहित चन्द्र बाबाया वैदिक सत्य सनातन धर्मनि रावखौ शास्त्रखौ आइ आफानि सिगाङाव बुंथिगिरि हिसाबै बुंगोन। बेखिनिखौ बयनिबो खाथियाव खर'खौ गंलायनानै आं फोसावनाय फेसबुकआव फोसावनाय जाबाय। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।